Hello hello guys नै जोङो दायो मोनफैबाय फाग्ला दैसायाव नोंथांमोना नायनो हागोन नै जोंखौ मोनफैबाय नै जोङो दायो नै जायगाफ्रा लोगोफोर नै जोङो दायो दुगैसिगोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन जोंखौ माबायदि दुगैगोन आं बेयाव गारि साबि सोना दोनसै नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिं फैगासिनो दं आरोना माखासे ओमफ्राय आं गोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर Thunder! Hey! Hello guys! Holy guys! नै जोङो दायो दुगैनायसै नोंथांमोना नायदो फाग्ला दैसा सुइजारलेण्ड लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै ओरैजाय दङ नै बिनि भिउसखौ नायनो हागोन नै फ्राव बिराद मोजां आरोना दुगैनो नै बेवहाय लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन सोर फैनो गोसो केमेरा दं फाग्ला बेलेगाव दोन बक्सालाय दे बावगारबाय खेला बावगारबायलै हे आस्ते लागायदो गाइसमोन लागायदो नै गोजाव लांबाय सासे ब्रह्मपुत्र मोनहैसिगोन बियो लोगोफोर जाय बोहैबोगासिनो दै नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर Hello लोगोफोर आं दा गारि फिदिंना दोनखानो आरोना Iya sini. Iya. Jadi saya makan sana. Mulai yang kedua itu. Nah. Lagi. Yang thadeng je. Logoफोर नै आंखौ नायनो हागोन नोंथांमोना दिमोल थानाय जानांगौ नुवाखै आथिंफोरखौ क्लियारै नै माला आकाशा हारसिंनो होखावगासिनो नै गाइसफोर नायनो हागोन नै आसला वाव सेक्सि दं नै ओरैजाय दङ थिं नै सासेया होखावगासिनो बानायगासिनो
आंखौबो नायनो हागोन दे लोगोसे आहाबो स्टेट बहायना दोनहैयोलै Rồi, Elbat. Hello guys. Kita merantai nah gede yang kau. Oi, komandannya udah. Sampai dah. Oh. 아시고는 위게라 우렁게라 나카르 모르 뭐라 bukan ini baru mulai lagu pernah bersenang tuh lalu dulu dikit lah ibarat ini deh mulai Deo dong ang Deo Look at food. Hả? Chú có này. Nơi biết thao sự birat burian wiar na này. Wow, nơi thật sự là rayo katran dele. Nơi.